अबे समाव माबायदि खालामनांगौ बे हाजोबो बेखौ बियो बे एक्टिंनि हिर' होनजायो आरो दा नाम्बार 1 हिर' होनजायो बे दा कमेडियाव जों दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोरा आंनि ब्लग भिडिअखौ नायदोलाय मोजां मोनदोंबाथ' आरो मा बुंबावनो लाइक खालामदो दिनैनि ब्लग भिडिअ जाहैबाय बड' शर्ट कमेडि भिडिअनि एक्टर कमेडियान एक्टर अनिल बिथांखौथ' बयबो मिथिखायो जानांगौ अनिल बिथां आदा अनिलनि सोमोन्दै आं एसे सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों आं एसे खिन्थानो नागिरदों आरोना बोरै बिनि भिडिअआ बे थायोबा बोरै इसिबां माबा जायो हिट जायो आरोना बिनि रायलायनाय आरो बिनि एक्सन माने गासिबो रियेल बायदि रायलायो बियो ओमफ्राय बिनि एक्सना मोजां आरो बिनि भइस बिनि गाराङा मोजां बिनि गाराङा ओरैबायदि मोजां माने कमेडि खालामनायजों बिराद मिलायो आरो बिनि गाराङा कमेडिनि गारांखा आरो बेना माने कमेडि गारांखा होनो बिनि गारांखौ माने बिराद मिलायो बिनि थाखाय बेना बिराद हिट जायो आरो बिनि कमेडिया ओरैबायदि मोजां कमेडि खालामो बियो जायखौ माने बे कमेडिखौ जोङो लकेलाव रायलायो आरो माने लकेल गामिफ्राव रायलायो जों जेनेबा बिदिनो गोदान कमेडि भिडिअ दिहुनो नाथाय एसे रायलायनायफ्रा सुर गोनां बोयोना सुर गोनां बोलायो माने बेना बिदि सुरबा लकेल एकदम जेरै न'आव जेरै रायलायो गामियाव जेरै रायलायो बेबायदि रायलायो बेयो माने बिनि भिडिअआ रियेल जायो आरो बिनि थाखायनो आरो बिनि भइसआ बिराद मोजां एकदमबारे कमेडि भइसखा माने बेना बिनि थाखाय बेखौ बिराद मोजां मोनो आरो बिनि भिडिअ बानायदों जा शर्ट कमेडि भिडिअ बानायो बेयो बिराद हिट जायो बेना माने ओंखायनो दा बयबो बेखौ फल' खालामो आरो बेखौ बिनि भिडिअ खालामनायखौ मोजां मोनो एक्टिंखौ मोजां मोनो फावखौ मोजां मोनो ओमफ्राय बेखौथ' आरो बयबो फल' खालामखायो दा फेमास गथ' बोराय बुरि गथ' सेंग्रा गासिबो माने अनिल बिथांखौ सिनायैयानो गैला आरो दायो सिनायजोबखायो गासिबो सिनायजायो अनिल नार्जारि होनना बुङो बिथांखौ अनिल खेरा नार्जारि बिनि नामा बिथांनि फेसनखौथ' आरो मा बुंबावनो ओरैबायदि मोजां आंबो बिराद नायो बिराद फल' खालामो आंबो बेखौ बिनि मोनफ्रोमबो भिडिअखौ आं नायो लाइक खालामनो हायो ओमफ्राय गोदान चेनेलाव सोरबा गोदान चेनेल हगारो नालाय ओमफ्राय जों नुयो आरोना आं साबसक्राइब खालामनाबो होयो ओमफ्राय बिनि रायलायनाया माबायदि रायलायोबा बिराद मोजां रियेल रायलायो कमेडिखौ माबायदि रायलायनांगौ बोरै एक्टिं खालामनांगौ मा खालामनांगौ जाम्बा सेनबो हायो बियो बेबायदि खालामनानै दिहुनोबा भिडिअ हिट जायो जोंबो नायनो इन्टारेस्ट मोनो माने मथा मथि लकेल एकदमबारे जेरै रायलायो एरै रायलायनाय बायदि बानायनो हानाय जानांगौ आरो भिडिअफोरखौ फिल्मफोरखौ सर्ट मुभिफोर बानायो नालाय बिसोरो बिराद मोजां जायो फेन्टास्टिक बिनि भिडिअ आंथ' बिराद नायखायो माने बिराद लाइक खालामो आं सर्ट मुभि खालामोबा अनिल आदानि बायदि खालामोबा मोजां जागोन आंनिफ्राय ओरैनो मोनसे आं बुंहरनायसै आरोना आंनि खोथायाथ' बहा रज'नो बाबो आङो बिनि बायदि फल' खालामबा मोजां जाजानो लुगैदों आरो बेबायदि खालामजानो लुगैदों एकदमबारे बोरैबालै बिनिया एक्टिंआनो बेलेग जाथारो आरो बिनिया बेखौनो आं लाना फैदोंमोन बेयो बोरै बेबायदि जाखो बिनि एक्टिंआ माने मोजां नालाय बिनि गाराङा कमेडि गारांखाबा बिराद मोजां मिलायो बुदां बलब बायदि ओमफ्राय बिनि भइसआ मोजां रायलायनाया मोजां मा एक्टिंजों माबायदि रायलायनांगौ अबे एक्सनाव माबायदि रायलायनांगौ आरो मा समाव मा रायलायनांगौ बेखौ बे हाजोबो ओमफ्राय अबे समाव माबायदि खालामनांगौ बे हाजोबो बेखौ बियो बे एक्टिंनि हिर' होनजायो आरो दा नाम्बार 1 हिर' होनजायो बे दा कमेडियाव जोंनि बर' सर्ट मुभि कमेडियावथ' बर्थमान दा ओंखारदों फिल्मफ्राव एसेबां गैथ'वा सर्ट कमेडिनि माने सर्ट फिल्मनि माने नाम्बार 1 हिर'आ जोंना दा बेनो आरो अनिल दादा आं बेखौनो लाना फैदोंमोन ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लोगोफ्रा साबसक्राइब खालामना होदो ओमफ्राय गोदान दंब्ला आरोना सोरबाफोर गोदानबा थाखानायसै गोदान दंब्ला साबसक्राइब खालामना होदो ओमफ्राय बेल आइकनाव थुनानै लादो अलाव ओमफ्राय मोजां मोनदोंबा आरो कमेन्टबो हरबावदो जागोनना जायाखै भिडिअखौ माबायदि मोनदों मोजां मोनगोना मोनाखै आंनि भिडिअखौ माबायदि बानायनांगौ मा सिस्टेम बानायनांगौ एसे कमेन्टआव हरबा मोजां जायो लोगोफोरा एसे कमेन्टआव हर ओमफ्राय शेयार खालामना होदो आरो मोजां मोनदोंबा होमबासो मानसिफ्रा बयबो नुयो नालाय दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आङो बे ब्लगखौनो लाना फैदोंमोन दिनै बिराद गरमथारबो ओंखायनो आङो बिफां सायायाव आरामनो गय बारियाव जिरायनानै दङ ओमफ्राय बेयावनो मोनसे ब्लग लाबाय आङो लोगोफोर ब्लगखौ नायलांबाय थादो माने नायदो उननिखौबो नायलांबाय थादो होनदों आरो आं जेनेबा उननिखौबो नायबाय थादो ओमफ्राय दानिखौबो नायदो आरो शेयार खालामना होदो थेंक इउ स' माच लोगोफोर जय हिन्द।